गिबियावनो नैबे आदा रबिनाथआ आंनाव सोंदों नों बेनि जायगायावमोनब्ला नों बेबायदि खालामजानायमोनब्ला माबायदि मोनगोन होनना। अब्ला खोनासं रबिनाथ आदा, आं बेबायदि भाइराल जानायमोनब्ला जोंनि गामिनि रायजो राजा एबा एबसुनि मानसिफोरा, जोंनि गामिनि रायजो राजाफोरा, जोंनि गामिनि एक्स बिएलटि, जोंनि गामिनि बिएलटि गासिबो जमा जानानै हमनानै आंखौ खानाय सिनगौमोन आरो लोगोसे बुग्लिगौमोन। जोंनि रायजो राजाफ्रा एबसुखौ लानानै बा माखासे आफादफोरखौ लानानै मिटिं खालामनानै जमा जानानै आंखौ बुग्लिगौमोन, खानाय सिनगौमोन आरो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौबो गासिखौबो लेंहरनानै लासिंसिं खालामगौमोन। मिथिबायना? बे जाथाया जोंनि जायगायाव जानायमोनब्ला आरो आं बेबायदि जानायमोनबा आं गावनो आउट अफ आसाम खारखासिगौमोन। आं थालामोन बेहाय। जोंनि अरिजिनेल बर' गामिखौ मिथियाखैथ' नोंसोरो? जोंनि अरिजिनेल बर' गामियाव फैनानै खनसे दाय मावफै, अब्ला मिथिगोन। जों मिथिगौ जोंनि गोसोआव माबायदि मोनो। जोंनियाव बेबायदि दाय मावनायमोनब्ला गैलामोन, खारगौलामोन। मिथिबायना? खानाय सानाय सिनख्ल'जोबगौमोन, बुगौमोन, आदा मरा जागौमोन। आदा मरा जानानै बुजानो खारगौबाथ' मोजांनि बाथ्रा। आदा मरा जाबाबो गारा। मिथिबायना? होबायानो थायो। नोंखौ बिजि सुनानैसो दोनहैबावगोन न'आव। सिलन लागायनानै मेडिकेलाव साननै गाहाम एडमिट खालामनानैसो नोंखौ न'आव दोनहैगोन। रबिनाथ आदाया मिथिबाय जानो हागौ आंनि एन्सारखौ। बेनोमोन आंनि एन्सारा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों एयारप्लेननि एक्सिडेन्ट जानाय आरो लोगोसे जिना हारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। तुर्की जायगानि पेगासास होननाय मोनसे एयारलाइनाव एयारप्लेना थुख्राथाम जायो। बे एयारप्लेनाव गासै 183 जन सुबुं दंमोन। बेनिनो 119 मानसिफोरा सिरियास कन्डिशनाव हस्पिटालाव दङ आरो 3 जायगायावनो स्पट डेथ जायो। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे एयारप्लेना थुख्राथाम जायो। एयारप्लेनखौ एयारलाइनाव लेन्ड खालामफुबाय थानाय समावनो साखाया फिस्लायनानै बे एयारप्लेना एक्सिडेन्ट जायो आरो थुख्राथाम जायो। बे 179 नि गेजेराव 50 जना थैगोन होननानै फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय रायजो राजा नोंथांमोन। बे जाथाया मैयासो जादोंमोन। आं मैयानो बानायदोंमोन बे भिडिअखौ, नाथाय इन्टारनेट प्रब्लेमनि थाखाय बे भिडिअखौ मैया होनो हायाखै। आरो लोगोफोर, मोनसे गोजोनथाव खौरां। नेरेबियाखौ जायबा जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन बिसोर 4 दुथांखौ दिनै फासि होनाय जागोन। जेबो कनसिडार गैला होननानै फोसावदों, नाथाय दिनै फासि होनाया रोखा नंगौना नङा बेखौ दा बेलासियाव मिथिगोन। दा बिसोर 4 दुथांखौ दिनै फासि होनो गोनांमोन। दा बिसोरखौ फासि होबायबो जानो हागौ आरो जुदि फासि होआखै अब्ला दा बेलासियाव नोंथांमोना इनफरमेसन मोनगोन। जुदि फासि होमारदों अब्ला जोबोद गोजोनथाव, मानोना बिसोर 4 दुथाङा 13 बोसोर जेलाव थांना थागासिनो दं। बे 4 दुथाङा नेरेबियाखौ, जोंनि बिनानाव नेरेबियाखौ दिल्लीनि खारफुबाय थानाय मोनसे बासाव जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। आं बेबायदि 4 दुथांखौ फासि होनायनि गारै डाइरेक्ट खनसेनो दानस'जानायखौसो लुगैयो। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव? बेबायदि जिनाहारि खालामग्राफोरखौ नोंथांमोना फासि होजानो लुगैयो ना गोरनायाव खनसेनो दानस'जानो लुगैयो ना गावथारजानो लुगैयो? दाय मावदो, दाय मावखांनानै भिडिअ खालामदो, भिडिअ खालामनानै निमाहा बिदो। बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि थासारि। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ एयारप्लेन एक्सिडेन्ट आरो लोगोसे जिनाहारिनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर, बे गेमस्रि दैमारिनि भिडिअखौ जाय आपल'ड खालामदों बिथांमोना थाबैनो डिलिट खालामनांगौनो, नङाब्ला गेमस्रि दैमारिया पुलिसनो होगोन होननानै मैया भिडिअआव बुंदों। जाय सुबुंफोरा, जाय इउटुबारफोरा गेमस्रि दैमारिनि भिडिअ खालामदों बिथांमोना डिलिट खालामदो। दाया उल्थासो जागोन, मिथिबाय? फैसाजोंसो आजिखालि दाया, फैसाजोंसो। दा बेखायनो नोंथांमोनखौ अननानै खावलायनाय जाबाय, जुदि नोंथांमोना थाखा फैसा गैया अब्ला गेमस्रि दैमारिनि भिडिअखौ डिलिट खालामनानै ला। बेनो आरोना। जुदि फैसा थाखा दंबा भिडिअखौ दोन, केस गेलेनो हागोन। आरो जुदि फैसा थाखा गैया अब्ला भिडिअखौ डिलिट खालामदो। बेनो आरो।